दा मिथु खामानि मावनो मोननानै मोजां मोनदों गरम हा गरम आरो गरम जेबो नङा दे गरम बोथोरावलाय गरम जाखागोन ना बेफोर साहाजों जानो बुदेवदों आं बिराद मोजां मोनो नालाय आंनि फेभरेट हिसाबै बुदा हालदै एसे होनोबा बिराद गोथाव मोनो आंहा बेखौ जानो साहाजों जानो एवदां ओमफ्राय बे एवफ्रामला दिनै बिराद लेट नाइट सोरांनानै सफैदों दिनै मा होनो सफैगौ 5ता जाखादों आरो फुंनि ओमफ्राय ओंखामखौथ' आङो सुराव जाबाय मिथुआ जायाखिसै ओमफ्राय दा साहा लोंनोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै ओंख्रिफोरबो दंखायो आब' संना गालांबाय न'आव थांदों आब'आबो फेभरेट आंनि कालारा फनाव बारा फैयाखै रियेलाव जि मोजां गोमो जादों नै दख'नाजों आउट स्टेबल आर्निं जेरैनिफ्रायबो फैयो जुदि बियो 1x बेट बा नोंनि पकेटावहाय अ येस लोगोसे बियो रियेलेबल सार्भिस जाय नोंनि इनकामखौहाय इनक्रिज खालामो आरो 1x बेटआ गावनि एप्लिकेशननि थाखाय मानि गेम क्रेश गेम लोगोसे वाइल्ड लाइन बेट्स लगायनायनि थाखाय जोबोद फेमास आरो लोगोसे 1x बेटआवहाय नोङो प्रेडिक्शन खालामनो हागोन रिजाल्टखौहाय आरो दा साननैसो एशियान वर्ल्ड काप नायनो थांगासिनो दङ बेयाव आरो बिराद मोजां चान्स आरो नोंथांनो देरहानो थाखाय आरो बेनि अनगायैबो नों बे एप्लिकेशनाव गोसो बायदि बेस्ट गेम मोननो हागोन आरो नोङो बेयाव गोसो बायदि फैसा खामायनो हागोन जेरै क्रास लाकी वेल्थ आरो आन्डार बाहार एक्सेट्रा एक्सेट्रा नाथाय खालि आंनि साबस्क्राइबारफोरनि थाखायल' नोंथांमोनहा जुदि आंनि प्रम' क'डखौ इउज खालामोबा फार्स्ट डिप'जिटावनो मोननो हागोन 26,000 नि ब'नास बेनिखायनो नोंथांमोनहा जुदि लिंकखौ फल' खालामनो गोसोबा आं कमेन्टआवहाय पिन खालामनानै होखादों थांनानै नोंथांमोनहा फल' खालामनो हागोन आरो स' फैदो बिदिब्ला लोगोफोर जों भिडिअखौहाय स्टार्ट खालामफिननोसै स' लोगोफोर साहा लोंनि बुट जानि जागोन ना मिथु नंगौ बुटखौ हा बहुत कस्त नङा माबा खालामनोसै ओंखाम थाब जानोसै ना ओंख्रि सेवलांगोन नाया लस जागोन मिथिबाय गोसोसो मोजां जायाखै आरो बिसिनायावनो गोरलै गथ'बादि नै टेस्टिहाय मैया जाबाय खनसे जा गेस किटचेनफोरखौ साफा खालामनो दंहाय बेलासियाव साफा खालामसै दैखौ दैयाव थाइनैखौबो हरखा दे गेसखौ खमायना हो नामा एसे नामा बानलुखौ होथ'नाङा र' आं सावग्रोनो बेखौबो सावबाय एसे ओमफ्राय लोगोफोर नै मैया बिफां लाबोनाया इ जाहैबाय कमला इ जाहैबाय मिथामुरि ना गलनिमु बेखौ हमनो हाला उनाव थाइबासो मिन्थिगोन नैबे कमला आरो बेखौ गायना होनोसै मिथु बेखौ गायनोसै ना बारियाव बे बुरेस दङ बेखौ एवनोसै ओमफ्राय किटचेना गिसि जायो नालाय ओमफ्राय दाथ' इथिं बानायगासिनो दङ बियो मिस्ट्रि फैबासो जासिगोन आरो मिस्ट्रियानो फैयाखै এনেকা বেলটাই কৰিব লাগে বেলটাই কৰিব লাগে आदैयाव बेदलाव बाबाय नुदोंना नुवाखै जाम्बि नोंलाय आदैयाव बेदलाव जाम्बा बोखाना हाद्रियाव मा होनदों ओहो इदि जाया जायगायावनो गायखानांगौ उनाव देरनानै गायस्लायबा आरो थैयो माबाय बै जों नालेंखर बिफां गायनाया इ खाथियाव गायनोसै मिथिबाय बायदि आंना बियो
थांबाय बिसोरो ओं फुङावनो थांदों जादला मेला संलाबायोहां मा होनदों आब' अ नों जों माबा लाबोदों मैया हराव फुङाव सफैदोंना जोङो नैबे खमलानो नैबे ओमफ्राय नैबे मिथामुरि ना माबा होनदों गलनिमोन ना मिथामुरि गायबासो जानो फांसेयानो दालाय हरनायसो दां नों लांगौमोन बेखौ गायना होनि जों ओइलाय बै जराव गायना होनि ए दे ओंखामजों एसे थानायखौ एवबावबाय जानोसै बानलुखौ सावनो बावबाय माथो आङो तो ये हो गया अभी सावनो बावदोंमोन बानलुखौ बानलु गोसा बाथोन थाव गोथां एसे होनोसै संख्रि एरिम दे संख्रि देसुन मिथु हेल' सुनानैसो होखानायहाय थौसि आखाया देनोसै फालथिनाखौ गारनो र' थौसि थेन्दाखौ हरलाय मिथु देफ्लेनोसै जाबाय नै चटनी तो चलो क्यूटी बॉय सफारि फिथाइ दंसै खाना होदो दाहाय आंनो मिथु ओइ नै रुबाना बुगानाय मिथुजों आंजों बेयाव गायनोसै जोंहा नारें ए खाथिद्राय जायाखै दालाय मिथु गोजानसो गायनांगौ दा एसे बेखौ मोनसे बैथिं मोनसे नैबे नालेंखरखौबो गायदों जोङो मिथुजों आंजों खिलिबाय जोंना नालेंखर गायदों गोदै बेरा दुमना होनांगोन इतना सामने नहीं करते बाबा अ इखौ इयाव कमलाखौ गायदे मिथुजों आंजों नि कमला मिथि एन्ड मिथु प्लास्टिकखौ बोखारदो इदि गायाथ' रोंथ्राहाय माथो नोङो प्लास्टिकखौ बोखारदो ओइ जोगोनार बिबार बारनानै दं माथो हाग्रा सिङाव जों थास' बिबारबो दङ मोनब्रै मोनबा जाबाथाय जागोन दे जोंहा थास' बिबारखौ मिथु थिखायदो दे आंबो एसे होलायलायना होनोसै राहा चलो dan मोजाङै होदोंना बोरमायासो जागोन नामा बेरा दुमनांगोन खमला एफा नालेंखर खाथियाव मानो बिफाङा देरोना मिथु नालेंखर नै नांसै नालेंखर खाथियाव नङालै बिफाङा देरोना ओइलाय इथिं होदो इयाव सफारि खाथियाव नांगौबा होमबा बेयावनो गायदो दे एफा खाथि गायाना दासो मावथि सेंग्रा नुदों बिफाङा माने नांजोबलायगोन आरो देनां देरबा ना जेबो नङाहाय मिथामुरिया जुदि गिदिर जा बिराद गिदिर जायोथ' मिथामुरिया मिथामुरि बिफाङा गिदिर जायो होनदों मोनदों मिथु खामानि मावनो मोननानै मोजां मोनदों गरम हा गरम आरो गरम जेबो नङा दे गरम बोथोरावलाय गरम जाखागोन ना नोंजों आङो मोजां गुरै रायलायनांगौनो रागा रायलायनाय खोनादोंनो बे भिडिअ मोनसेयाव कमेन्ट खालामदों मिथिबाय दिनै आपल'ड होनायाव मिथु होननानै रायलायनांगोन आं नोंजों गोदै माथो रायलाय आं रोङाना दा गोदै रायलायनो
सानायबो सिंगुराखै नामा हाय मिथौ फै जानोबो जा मिथिबाय इदिसो जायो आंनिया गासिखौ बुंहरबानो मिथिगोन दे गासिबो रागा खरा जासिगोन नै जय प्रभु फिथाइ थाइख्रि जाख'लायनो हायै फिथाइ थाइ मिथामुरि जाख'लायनो हायै थाइ खमला खिन्थु बेरा होनांगोन मिथु बेखौ खोबफिनदो दे सावनांगौ बेखौबो सावनांगौ बेयावबो साफा खालामजागोन गड लेवार दंसै नै आयु आंनाव बाबाय नामा बोखादो बेखौ माजों बोखानांगौ दा संख्रि नांगौ नै बिजों बोखालाय भगबान बिराद गियोहाय आङो मानो एफा लेवार दं बेयाव गारनाङालै मिथु बैथिं गारै खारथां हाग्रायाव संख्रि लाबोनांगोन संख्रि होनानै फोथैनोसै फोथैला दे बैथिं गारैदोल' है बिदि नङा बाल्थिंफोराव थालाबाय हर आं लांनि हर आं लांसै बेखौ इदि नङा बै खर'आव होबासो बागोनलाय बियो ओरै बालाबो गिबाय भगबान है बुथारनोसै आं बेखौ संख्रि लायनोसै आं र' सोलायदिउ थांबाय ना